lokon ayo lokon kami bubar ke lokon bubar ke kami bubar ke suku ni bagi bubar ke Nggak bisa saya pegang. Aji orang saya tengok saya, coba. Sengto buba grani bagai. Taklai. Aji saya panglai kah. Sengbo haino, norongbo haino. Tabuk le seng tansak saya. Taklai le buba grani. Logi nama tong lagi rasnya. Haino beli. Aji le MLA Robindro. Aji penor pajak. Sini kerap beli. Omor sini negeri komono. Yang ko. Yang nasi kade. MLA. Acha to hambai. Tini je matikai norok nogo thangai khlailai mani gan tamui hom dodom kai skang slai te bonung jakha mo bo bisi tei khaijakka tini जों एक नं सिमना बिधान सभा केन्द्रनि बिसिङाव क्लाइजाक tini रामशंकर बिसिङाव जों नगो बुबाग्रा कामियाव बुबाग्रा दिनै बोखाव बुबाग्रा न नि ककपिरमुं जों फुंनि 9टानि सिमिनो डेभलप पारानि सिमिनो चेंखा म रामशंकर बिसिनि अमा हाइख्लायै डेभलप पारा मसराय जुमिया आबोनि परे जों ताबुक रामशंकर फाइसो फैलायका अमाके थांग्रा जों ताबुक yang mati ख्लायै जों जेखाने आरो बाथाखै किसा टिफिन खायना होनै जे तंमोन जागा जों थां सगैलायनाय दिनै ताउनि बागै म नगो बुबाग्रा जत नगो जत कामियो बुबाग्रा ओ हिमबतक तांनि माइ हिम त्रिपुरा हास्तेनि जत बर रंग साइमानो जे लास्ट फाइट चिनि बुसकांनि 16 तारिख ताइ बिसि दुगलिया म लास्ट फाइटो जों त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सारक थानसा ख्लायै चिनि त्रिपुरा सारकनि जे एक्जिस्टेन्ट सार्भाइभेल जों जे मोथांजांनानि अ थानसानि बिसिंतैनो थानसा ओंखाय सिमिनो जों एकमात्र मोथांजाकसिनाय बा फियकजाकसिनाय अब जे चिनि जे मन्त्र अ जे ककथाय अबनो जों पिरनानि बागैनो जों नगो थांलाय मा दङ बनि बागै दिनै जों म रामशंकर बिसिनि बिसिंतै जों अ हिम बतंनि बिसिंतै त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सालु करंनो कयना मुसुंगो फाइसिरि अ जराव कसा कुफुर कर्म हनै तंनानि कगलिया कारण 72-73 बছর যাবত जों জাতীয় রাজনৈতিক দল বাই কোন সময় কংগ্রেস বাই কোন সময় কমিউনিস্ট বাই তাবুক ফাইউকা বিজেপি বাই थोंजांमां लेंसुका अ लेंगोने हयते एकमात्र रखां नांखाय ताबो एकमात्र बुबाग्रानि थानसाव फाइके सिमिसे त्रिपुरा सारक जों मोथांजाकसिनाय नों ताबो बुत फाइउका रांकिसा मांखा स्किम फुनुकजाखा लामा तंसा ख्लाइरि जाखा आबाय बरक मोथांजागै मानिया नि वाक पुन मासा मांनि बाय जों मोथांजागै मानिया मोथांजागना हांखाय पार्मानेन्ट एकदम कुसुं चिनि बसंरक मोथांजागनाय थांनानै जे आबुनि जे ग्यारेन्टी जे रिमाननाय आ रिमाननाय न एकमात्र अंका त्रिपुरा मथा आ रिमाननाय नंखा बुबाग्रा तिनि बुबाग्रा न बार साहरि दंगो थानसां सिरि माने बंनि बीजेपी फाजिनि साइ दंगो कांग्रेस सीपीएम जुतुंका आरो फाजिनि दंगो बुबाग्रा ना जे दल ग्रेटर त्रिपुरा लैंड नि बागै जारा जोंबाय रिटेन्स एकदम लिखित ख्लायै जे रिमाननाय बबाय सिबिसे बुबाग्रा थांनाय नांखांखाय बुबाग्रा सौ अ दिमान जुरि मानि थांखांखाय प्रयोजन जों बुट बासाय नाखा बुटफोर खम बासाबायसि दं तब जोंनो ग्रेटर त्रिपुरा लैंड नि दं ओ ग्रेटर त्रिपुरा लैंड मानै जों थांजांनायनि बागै जों दिनाव माहायखाय जाया नोंया कारै सारा त्रिपुरा राज्यनि 60टा आसन चिनि बरक जेखाने चिनि बरक दङ आ जागा तक चिनि बरक अमाहायखाय हिमलाय दङ te tini simire khajangnai te onyo dino bo mo सारा दिन चलित नाय खाना बसल नाय अब हिमबाय आरो परे ताबुक जनसभा मन आरो बाहायनो मिছিল खाय दंलाय बरकाठाल रुब्रि तैसा आयंगनि पूर्व तमाकारि पूर्व नगाव बर बाहायनो हिमै मिছিল खायै दिनै आरो क्रंसा जागाव लोगोथुम पान्दांनाय चिनि म सिमना विधानसभा केन्द्रनि बिसिङाव चिनि जे ताबुक सुदु त्रिपुरा सानि
21টা BCO যত BCO no খাইজাকনাই गोबांमा BCO no খাইজাকা তাই কয়েকটা দিননি পরে जों তাইবো খাইনাय প্রায় সুংনাय जों রমদি 10 তারিখनि बिसिङावनो जों कमप्लिट प्रत्येकটি पारा যত নগর जों খাইছিনাय हामबाय पुइलाना हामबाय स्टेडि बर गाहाम सिनि मिडिया पार्सन अकक सुमान बागै बेलायनो हामबाय जों नग नगनो थाङै पारा पारा गामि गामियावनो थाङै जों सिनि बुबागारनि कक फिलाय दङ बुबागारनि कक फिरमानि दै अबनि सिनि बुबागारनि नायमुंनि दैनो जों थांजागनाय हिनिनो जों तिनि दल दलखाय अंखलायजाक सिनि तिप्रासारक बताबो खासियाते नुगिया करिखा सिनि जत्त तिप्रासनो खासिवै बुसा लायजाक बुबागारन थानचाव फियक जानायनि बागै सारा तिरफ्रा गनांगैनो तिप्रासारक ताबुक सिसाखा ओ गेराटा तिरफ्रालेन सिनि बुबागारन नायमानि दै सिनि बुबागारनि नेतृत्वे जों फियक जागनाय इनि जों वानसुगलायै तिनि जत्त तामनिनि सिकला चालाय तामनिनि अखरा चाक्रा बुरसे बुरा जत्तनो थानचाखै फायलायजाक जों तिनि सिनि ओ आमसाय सिमना आमसाय रामसंको बिसिओ दुट दूर नग नग थाङै बुबागारन ककनो सालायका हिंगै जों कक काहाम काहाम बखना लायका बनि दैनो नगनो फुंगो जोंनो जतनो बरक सहयोगिता रिखा जोंनावनि लगिनो दङ हिनै बरक अमाबो साका सिनि बुबाग्रासे सिनि जत्त सिनि बुबाग्रासे जोंनो जत्त खायख्लांनाय हिनि सावै बुरसे बुरा अखरा चाक्रा बेलायनो खातं थका जों तिनि अमाहाय साजागै हायदि हिंगा अंके जों सियानु गया तंनाय मासामाकनि रगो रां पुइसाना हामजा गया बुनि दफानि लगी तंयावै जों तिप्रासा दफा मोथांजानायनि लामा सिनि गेरदा तिप्रान नामान लामाव हायदि जों जालो कसा केनाय रग बुबे कासुजाक तनाय रग नरक जत थानचाखै सिनि बुबागारनि चबाव फायदि तामो निनि आनि ताहिनलायदि केबो जतनो हालबाक्साखै खाबाक्साखै सिनि बुबागारनि ओ वन लास्ट फाइट ते बिसि गरिखा सिनि इलेक्शन बो डिक्लेयर दिखा ते बिसि दिन गरिखा ताबुकनो जरा ताबुकनो समय सिनि वन लास्ट फाइट जों बानचिनानि बानचिया जों अ दफाव तंनो मानो तंमाया सिनि अधिकार ओरैनो ओंया जों ताबुकनो सिलायनाय नुग्लायनाय अबनि बागै ताखुकते बुखुक सं नरकनो आनि कयमुं नरक थानचाव फायदि प्लिज नरकनो जों लामसगो तै जों जत्त थानचाखैनो जों तंलायनाय कक बाक्साके जों जत्त थानचा बुबाग्रा आयोग लक थुं बुबाग्रा गाहाम खोरों टंथं सिनि तिप्रासा दफा दाति दातिनो फियक जाक दं बेलायनो हामबाय हामबाय सारनाव